दे आयु आंखौ हमनो हाबावला आरो नोङो ओहो हमनो हायासै आङो सोरमोनलाय आं बावबायहाय जेनो ओमफ्राय नामा मा नाम नोंना दे खोन्थालाय माबालै आं नामखौनो जि खोन्थानो लाजियो आंनिखौ माबा नामानो जि गाज्रिथारखायनो खोन्थादोब्रा नों नाम खोन्थायाबालाय आंलाय बोरै मोनथिनांगौ जाखोसै सोरबाखि नाम खोन्थानायखौनो लाजिबायो नामखौबो एसे खोन्थानो लाजिलाङोलां मानो होनोब्ला नामाबो आंना बिराद असाइसथार नालाय खोनाबानो मिनिनानै थैहाबगोनसो नोङो माबाले रामोनदा होनो आंनि नामखौ रामोनदा खाफालाबो मोनदा होनो आयु सोर रामोनदा खाफाल मोनदासो बेलाय आं रावखौबो सिनायाहाय आङो नोंखौ रं नाम्बारसो जाबाय खोमाहाय सोरनावबासो हरनो मोनदां नोङो आंनावसो फैलाबायबाय गोदाव सोरावनो आं रायलायनो बाथारोहाय बिदि सिनायिफोरजोंबाथाय दे दोननोसै आं रायलायनो बाबायहाय सिनायिफोरजों आं रायलायनो बाथारोसैनो रं नाम्बार नङाहाय राइट नाम्बारसो दानथ'नाङालै दोनथ'आ र' आंखौ सिनायमारथारला आरो नोङो आं नोंखौ एथ' गोबावनिफ्राय सिनायो फंसे खोथा बुंगौमोन आङो नों गाज्रि मोनाब्ला आयु आं नोंखौ सिनायालै दे बुंलाय मा खोथा जिखुनु आं जेबो गाज्रि मोना दे बुंल' दे माबालै खोथाया जाहैबाय एसे आं नोंखौ 1 इयारनिफ्रायनो लाइक खालामबोबाय थादोंमोन नाथाय खोन्थानो हायैयावसो दिनैसो नाम्बार मोननानै नोंनाव कल खालामनो हानाय जादों जि लाइक खालामबोदों आङो नोंखौ 1 इयारनिफ्रायनो जि फल' खालामबोदों आङो नोंखौ आयु जि फसायोलै आङो नोंखौ फिदाखा आयौ बिमाखौ मोनदों फिदाखा नोंखौ जि फसायो आङो आयु मायरि आइखौ मोनदों जि फसायोना जि लाइक खालामखायो आं नोंखौ आयु 1 इयारनिफ्रायनो एथ' फल' खालामबोबाय आङो नोंखौ जिनो आयौ जि 1 इयारनिफ्रायनो 1 साइड लाभ खालामनानै दङमोनलै आङो नोंखौ आयौ थैखागोनसो आयु जि लाइक खालामोलै आं नोंखौ फिदाखा मायरि नोंखौ मोननाय मोनब्ला फिदा जाखागोन आङो दाना बुंदोनो आंखौ एक्सेप्ट खालामगोन ना खालामा आयौ आंखौ एथ' लाइक खालामा आरो नोङो ओमफ्राय आङो नोंखौ सिनायाबा आंलाय बोरै नोंखौ एक्सेप्ट खालामनानै लालाबायनो हानांगौ आसलथे आंहा बयफ्रेन्ड दंखायोलै आं नोंखौ लानो हानाय नङालै आंहा बयफ्रेन्डा दानो आंखौ खोनाबाथाय बुथारथारगोनसो आयु जि बुखागोन आंखौसो ओरैनोबा आंनि बयफ्रेन्डा जि फाग्ला गोनांसो आयु गावनि गोसो बायदिल' खामानि मावनो नागिरो बुलाबायगोनसो बियो आंखौसो जि बुगोन बियो बयफ्रेन्डखौ गारदोब्रा बयफ्रेन्डखौ गारनो हाया नोङो ओमफ्राय आंखौ लादोब्रा आंखौ लादो बयफ्रेन्डखौ गारदोलै आंखौ लादो बयफ्रेन्डखौ लाबाय थायो नामा बेखौनो बेनो सोलाय लानांगौ मानसिनि फिसाया बेखौनो बे लायो नामा जेरै जोङो दालि ओंख्रिखौल' जाबाय थायोब्ला थावनायखौनो मोना नङा दे बेबायदिनो सासे बयफ्रेन्डखौ लाबाय थायोब्ला बेखौलाय बोरै लाबाय थानो मोजां मोनाना आंगायलाङोना उनाव दालि ओंख्रिखौ जोङो जाबाय थायोब्ला आंगायनाय बायदि जेरै जोङो ओंख्रिखौ सोलाय जायोब्ला गोथाव मोनो थिग बेबायदिनो बयफ्रेन्डखौबो सोलाय लानो हायोब्ला मोजां जायो आरो जेरै ओंख्रिखौ सोलाय जायोब्ला गोथाव जाया होमबा बेबायदिनो सोलाय लाब्ला मोजां जायो आंखौ लादोलै बयफ्रेन्डखौ गारदो आं नोंखौ 1 इयारनिफ्रायनो जि लाइक खालामबोबाय आं लानो हानाय नङा होनबायना आं लानो हानाय नङा होननानै खोन्थाखाबाबो बुजिया नोङो बुरखायबाय थालायलायबावोसो आंखौ मानो लानो हानाय नङाब्रा सना बयफ्रेन्डखौ गारदो आंखौ लादोना ओमफ्राय हाब नोंखौ मोनाब्ला आङो एन्जर बुथारग्रा मुलिखौनो लोंनानै थैगोनलां बालनि डाइलग मारा साला लेक्सार मारिनो फैदों बेयाव जायगा मोनाखै बे नोंसिनि बिदि बुंनायाव आं गोजावाथ' हौवाफोरा गासिबो थगायजोबोसो लेक्सार माला खालि डाइलगल' मारियो सालाफोरा आया नंखायसो सानबावबाय आं बुंनायखौ नोंगौथ' दा मोनायाव मुलि लोंनानै थैगोन आङो नायबानो जाबाय नोङो नोंखौ एथ'बां मोजां मोनबाय आङो 1 इयारनिफ्रायनो लाइक खालामबाय फल' खालामबोबाय थाबाय आयु नों आंखौ बेलेगखौनो खालामा आरो आयौलै आं नोंखौ एथ' मोजां मोनो नोंनि थाखायनो फिदाखा नाय नोङो दा मोनायाव आं मुलि लोंनानै थैखागोन नोङो नाय नोङो डाइलग मारा साला हौवा लेक्सार मारिनो फैबाय थानाङा दे बेयाव आं खोनासंनो बायो मा दिनैनि बाथ्रा बेलाय आं नोंखौ सिनायानो आंलाय नोंखौ बोरै लाइक खालामलाबायनांगौ आंथ' नोंखौ नुफेराखैबो खोनाफेराखैबो दासिमबो नोंजोंबो रायलायफेराखैबो सातबो खालामाखै मेसेजावबो फेसबुकावबो गासिबावबो आंलाय नोंखौलाय बोरै गोसो लाबायनांगौ बोरै बिलिभ खालामलाबायनांगौ नोंखौलाय बोरै एक्सेप्ट खालामलाबायनांगौ फाग्लासो जागोनलै नोंजोंबो जानला मोनला हिन्जाव नुबानो गोसो लाबायनो नाङालाय फसायलाबायनो नाङालाय मिन्थिबायना आंहा बयफ्रेन्ड दंखायो दा बयफ्रेन्डा मिन्थिया बिराद रागा जोंगोन आंखौ बिराद बुखागोन गारदोलाय बयफ्रेन्डखौ बेखौनो लाबाय थायो नामा बेखौनो बेनो आंसो साबसिन जाखागोन नोंनि बयफ्रेन्डनिफ्राय नोंनि बयफ्रेन्डालाय मा स्टाइल दङसि आंसो साबसिन जानसलाय नोंनि बयफ्रेन्डनिफ्राय आंनावसो कारबो दं डिसलारबो दं आरो जेएसपिबो दं आलायबावसो आंखौ लादोलै जानसलाय आंनाव लाख थाखानि गारियाव जिराय मोनगोन नोङो आंखौ लाबाथाय दार फाग्ला हौवा जाला मोनलासो नोङो मानसियानो आंखौ सिनाया गारा आंखौ नुफेरा गारा आंखौ मेसेज गेलेयाफ्रा मा आंजों रायलाया हसे आंखौ गोसोथोलाबायो लाजियो
बुजियाबोला सिं-सिंनो बहानिफ्राय बुंनानै लानो हाखोलै बेबायदि नोंखौलाय मा लालाबायनो सिगांलाय आंलाय बयफ्रेन्ड दंखायो बयफ्रेन्डखौ बोरै गारनानै नोंखौ लालाबायनांगौ आंलाय आंनि सिगाङाव DSLR दङ कार दङ बाइक दङ जेसपि दङ होननानै बुंफानाङा दे बुजिजोबखायो आङो गैया नोंसोरो सिख्लाफोर फरायनो थाखायसो बिदि बुंफायोना आंना बयफ्रेन्डा मार हेन्डसाम मोनथिबाय दा नोङो आंना बयफ्रेन्डा बिराद स्टाइल गोनांखा बडि थडि सालु थालु बरियाखा बासिनोबो हाखाया नोङो आरो आंखौ बयफ्रेन्डखौ गारनो थिनलायलायबावदोंना नोङो बाल हिनजाव बयफ्रेन्डखौनो गारनो हाया फुरिया फारिया हौवा दा साला हरनाङा नों आंनाव दिनैनिफ्राय दा हरखा आंनाव जाला मोनला बिदि सिनाय हरसानो मा खालामनानै थाबाय थानोब्रा आंलाय हारसिङै बेखारनो लामब्रेनावसो कल खालामनांसिगोनलै फाग्लिया बिजिबावलाय सोरजों रायलायबाय थादों बेलाय आं हरैखायसो सोरजोंबा लावमानबाय नामा बेलाय फाबसा सोरजों रायलायदोंलै बियो दाबो रायलायखां आयौ सोरजों रायलायदों बियो बाल घन्टाजों सिजोब्बाय आं आयौ थैबायलै बेखौ मासदिनि दिनै मासिल खालामनासो गारगोन आङो दाबो हमबावा फाग्लिया र' हमगोथोंल' बियो हमगोथोंल' दिनै मासदिनि थांनानै लागा हैना गोनां थावनो सारिखौ दाख्लि फुदुंजानायखौ बावदों बे सारिया बिदियावनो फुदुंजादों आंसो सारिया आयौ मावसि हरदोंमोन थैबाय आंखौ बिजि मोनबाय बियो आयौ रायजाखासिगोन आङो गैखाला सेसखासैहाय सयथिबो मा जाबावनांगौलै सयथिबो दिनै हयले बारग'खानाय नंखाला आङो आयौ मालायनि दायावनो मालायनि जि रायजानो थोसिगोन आङो मोनथिया हसिया मालायजों रायलायलाबायनानै दासो हरफिननानै थैखाबायहाय आङो रायजाखासिगोनलाय हेलौ बुबु सोर बाल बुथाजों रायलायामोन नोंलाय फाग्लि हिनजाव आंखौ बुबुसो रायलायबावदों नोङो साला सोर हौवाजों रायलायामोन नोंलाय सोर हौवाजों रायलायामोन आं रावजोंबो रायलायाखैलै बुबु आं मामिजोंसो रायलायदोंमोन आंनि मामिया आंखौ सोंहरदोंमोन नों माबोरै दङ होननानै दाद साला लेक्सार मारा आंखौ थगायलायबावदोंसो नोङो आंखौ थगायलायबावदोंसो बिमाजों रायलायदों होननानै गोख्रै स्क्रिनशट खालामना हरनोबा हर वाट्सएपआव नायनो आङो बिमाना सोर बाल बुथ्रा बेलाय साला गोख्रै स्क्रिनशट खालामना हरबा हरलाय गोख्रै स्क्रिनशट खालामना हरबा हर नङाबा थांबाय दं नोंनि रुमाव थांबाय दं नै दा फै आं हरगासिनो र' दे गोख्रै हरलाय थाबनो सोर साला सुवारलै बे मालायनि गार्लफ्रेन्डजों रायलायग्रा दारमासनि कल हरनानै रायहरनां साला सुवारखौ मालायनि जांसियाव मानलानो फैदों बियो दासो मोनदों नाम्बाराबो माथो आलदा लेबुसो सोरजोंबा सिनाय खालामदोंमोन बियो र' कल खालामनानै नायहरनां आं बेखौनो बिमासो होनानै थगायलायबावदोंमोन बियो फान्थाय गोलैया साला जि थगायनो रोङो आयौ बिमा होनानै थगायबावबाय बेखौनो र' हरनां कलानो नांबाबो हमलायलायबावाखैसो साला सुवारा गोगोम रायहरखागोन आं मासदिनि सालाखौ मालायनि जांसि होनायाव मानलानो फैदों बियो हेल' मालायनि जांसि होनायाव नांलाग्राया नोंनो मोना बेथा नों बहा गबावनोलै दाना ओइ साला सुवार बेथा सोर नोंलाय सोर नोंनि जांसि होनायावलाय आंलाय माला मानलायाब्रा फाग्लानो साला सुवारा आंखौ बिदिसो बुंलायबावदों आंनि गार्लफ्रेन्डजों लाइन मारिनानै सोर नोंलाय बेथा सोर नोंलाय हो आंनि गार्लफ्रेन्डजों रायलायनानै साला सुवार मा रायलायलै नोङो मा रायलाया हो ओइ दमदमा फैलाय हायोबा क'क्राझार टाउननि फ्लाइअभाराव फैलाय बुलायनि सानैजों मासदिनि बुलायनि बे फाग्ला बिदि नङा बुलायाब्रा आं नोंनि गार्लफ्रेन्डखौ बिराद मोजां मोनोलै मिथिबाय दा बिराद फिदा जाखायो आं बेनि थाखाय बिराद लाइक खालामखायो आयु 1 इयारनिफ्रायनो लाइक खालामबोखादों आङो फल' खालामबाय थाखादों बे हिनजावखौ नै बाय बेनि थाखायसो आं नोंनि गार्लफ्रेन्डखौ कल खालामदोंमोन मिथिबाय लाइक खालामो होननानै खोन्थाहरनो थाखायसो मिथिबाय दा साला सुवार नों हिनजावनि बारै बिदिसो बुंलायबावदों नों बेथा नों बिदिसो बुंलायबावदों नोङो लाइक खालामोलायबाव नामा साला सुवार नोंनिफ्राय बांसिन लाइक खालामोथ' आङो बे हिनजावखौ नोंलाय मा अनै हिनजावखौलाय आं नोंनिफ्राय बांसिन हरोलै मिथिबाय दा साला सुवारा बिदिसो बुंलायबावदों नों आंनि सिगाङाव बिदिसो बुंलायबावदों नोङो दारमासदिनि साला मालायनि गार्लफ्रेन्डजों लाइन मारिग्रा गावबागाव गोदान गार्लफ्रेन्ड नागिरना लानो हाया फाग्लानि मालायनि गार्लफ्रेन्डखौसो नागिरना मोनबाय नोङो ओइ लावमानग्रा नोंनि आवाजखौसो हमनो हानाय बायदि मोनबायलै आङो मिथिबाय दा नों रामोनदा नङा दे फाग्ला रामोनदा खाफालमोनदा आं रामोनदासो खाफालमोनदा माथो थिगखौनो हमनो हादों नोंलाय आंनि आवाजखौ साला सुवार आंजों थाफाय आं थोरसिनि ओंखामखौसो सेनो नागिरदों माथो नोंलाय नोंखौ आं बिदि सानाखैमोन बा लोगोबाबो नोंखौ एथ' लोगो मानियोमोन आङो नोंनो गासिबो खोथा बाथ्रा सेयार खालामजोबोमोन आं आंनि लोगो साननानै नाथाय नों दा आंनि थोरसिनि ओंखामखौसो सेनो नागिरबाय आरो आंनि जानलायावसो नोङो मालानो नागिरबायना गुड बाय दिनैनिफ्राय आंजों दालायनोसै नोङो लोगोबाबो एथ' बिदि जानो नाङालै मालायनि थोरसिनि ओंखामखौ सेनानै जानो नागिरनाय आरो आलदा नाम्बारजोंसो कल खालामलायबावदोंना नोङो गुड बायलै बाल